लोगोफोर नोंसोरखौ आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे बराय हरनाय जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों साउथ फिल्मनि एक्टर। बे मिउजिक भिडिअआव गोख्रों फाव खालामनाय नुनो मोनदों गेमस्रि दैमारि, लिंसार बसुमतारी बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों आरो लोगोसे सानैसो फाव खालामनाय नुनो मोनबावदों। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय जिडी प्रडाक्शन चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।